Ito Rajeshri yang soalnya dapat seni noporio, seni ya juga kenal kami itu garden isabio cover ya posisi kamu baik yang lihat kan siapa, bos salju, ake bini santropal, bos pun roda paye bumi, bos tahu derawa ke hospitalo, serious condition ini untuk hospitalo. TSF na hoite long travel TSF ni tini जों kaisa खबर mangka je solinta class 12 school sini takuk asas riang manipur bising ni rasdat ni kaisa solinta class 12 school ko class 12 na class 12 pore tong ni sare je solinta nok bara lagot pore tong ojaga go boni school ni student ro pai 15-16 जना हाई सारा फायो बनो फाइजा व आसो लेखा सुई दं माने न बेन्सो व आसो लेखा सुई दं माने दियो माने कुनु फाया बडा बबाई कुनु जे बुफाइने रावबाय बिनि कुनु माने बिरोधी करे आइ दं माने बनो फायो बुफाइजा तामाने बाय बुफाइजा बनि इसो ताबो साइ माया को तानि हिके ताबो जे बुइ हुका बनो आसुके बुका लाठी रखा बाखागो तारपरे यो बखर बासि बाखार हेतो खायनो उल्टाराबो लाखो जासुं नायका बखर रगबो अनेक कासा दङ बे डक्टरबो सागो भाई कमिसनो आमफ्राय बखामाया नाराय दाबो बखामाया नाबो बनो सु बुफाइजा सिरि सिनि सिनिया जों सियागो फ्राय ता ब हस्पिटाल जों थांनो बुजाबाय 4-5 घन्टा हायंखा 4-5 घन्टानि परेबो सामायाबो तागो डक्टरनो जों सोंमोन बिनि कन्डिसन बारै sampai pada समय डॉक्टर ने रिपोर्ट हिंकाई बजे एक्सरे रखाय नायखा एक्सरे रिपोर्ट रखाय आसु हामिया तो कोनो माया हो आइफुं जे इंजेक्शन काय सरो माने अब इंजेक्शन रो माने हिंकाय जे मुक्ति फायो थु थु जाखो सरो मेसुं सुमजाय नायखा ब बासाय कक्सानानि मुसुं जाय गिया दै ना हयतो कक्सामाया दै सिया कक रक्साया को संबाय हिंकाय आं बिनि गुमा बखासनो साका बनो कक्सुंदि कक्सुङै जोंनो खबर रखनि ओंखाय जोंथ' फायना फैका उलटामा अंगिया अब जों आरो के खबर दिनै जों साका ओंखाय तारपरे ओखाय जों जत डक्टरनि रिपोर्ट हिंखाय डक्टरनि रिपोर्टनि मते हिंखाय तो बनो डक्टर गामनो तेलंगाय फुनुंनानि दरकार तानि बागै हिंखाय जत डक्टर सामनि जोंनो बिनि जे बाखागो एमनकि दुखु मांखा बुजाक माने हेड जाक माने बताबो अनुमते हामै बासाफुं 4-5 বছর পরে রগ 4-5 বছর পরে রগ बिनि बाखा साजाकनाय अबहाय रग सापले आरो एसा उठिलै माने बाखाराव नि जे सामानि कासांमा समय रखाय अबहाय के डक्टर सागो गाबोन बागै जों बनो डक्टर गामो फुंनान दरकार ओंखाय ताक बम बहाका एकदम सुगिया परिबार